खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनानै दिनैनि आंनि गोदान भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो बेनिफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर नोंथांमोननिसिम गोजोननाय थागोन माबायदि बेलासियावहाय बिराद मा जागोन मा लोंगोन मोनलाबायो लोगोफोर बेनिखायनो आं सुजि बेनिफ्राय गाइखेर किसमिस होनानै एवना जानाय नायनो नागिरदों आरोना माबायदि मोनजायो जाफेराखै आङो दिनै फार्स्ट टाइम एवनानै जानाय नायनि आङो माबायदि मोनजायो नोंथांमोनाबो नायलांफाबाय था सारायाहाय बरिया दुंबाय लोगोफोर आं दा सुजिखौ होनानै लानोसै एसेल' एवगोन जों सानैल' नालाय वाव नै एसे गोजा गोजा जालायनाय एवनोसै आं लोगोफोर गोजा जाबाय लोगोफोर गाइखेर हरना लानोसै आङो बेनिफ्राय नैबे किसमिस हेरि बादाम हेरिखौबो हरनानै लानोसै आङो बेनिफ्राय दसे गोदौ होनोसै गाइखेरखौ एसे बावनो आंनिया रेडि जाबाय लोगोफोरनि मोनबायबो आं दा जानोसै बेनिफ्राय नै गाइखेरबो लाबाय एसे गाइखेरखौबो लोंनोसै एसे बरिया गोथाव जायो लोगोफोर नोंसोरबो ट्राइ खालामनानै नायलाय बिराद गोथाव जादों